बहा थांनो नागिरदों बुंदो मा जायगायाव बालुफुङाव थांनो नागिरगासिनो नै लोगोफोर जोङो नैबे आब'मोननिथिं थांनो नागिरगासिनो आरोना जोङो बिथांजों खमावनो हरो आङो थाइबायावनो हरो मुथा थाइबा बालुफुङाव खमाव मोनो नामा बालुफुङाव बालुफुं स्टेसन मोनबाय नै नायदो बालुफुं स्टेसना लाखिसिगोन आरोना बेवहाय सेंग्राफ्रा जोबोद मोजां नै लोगोफोर जाय जायगाफोराखै फैनो हागोन बालुफुं स्टेसनाव आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नै मैगं फाननो थांनो नागिरदों जोङो नै आयंमोना मैगं बेफारिफोरा उदालगुरिनिफ्राय लाना फैदों नै आयंमोना मैगंखौ नै आब' जान्जो बालुफुंनि मैगं लांनो फैदों लोगोफोर बानलु फुलिबो लादों मैफ्राय मैगं बिसोर मा दफ्लाफोर नामा हा बिसोरो नङाहाय नोंसोरखौ देखायदोंमोन आङो बिसोर बुरि बुरि मेराय मानसि गानना फैदों थांगासिनो लांदां गारियाव मैगं बेफारिफोरसो मैगं फानलांगासिनो माबायदि मोनदों जों गामियाव फैनानै मोजां मोनबाय नुफेरै जायगाखौ नुबाय मोजांसो मोनो लांदां गारि गाखोनो लांदां गारियाव गाखोनो मोनबाय आबौआबो मैगं फाननो फैदों राङापारानिफ्राय जोंना बिनानावा मैगं बोखायग्राया बे बोग्राबो गैया माबो गैया दे बोखाय आया नोंसानि मानिफ्राय ओंखारनानै आयंमोननि मैगं थफ्लाफोरखौ बोख्लायना होनानै ओमफ्राय जोङो बेरायनो फैबाय आरोना एसे बालुफुं आइबियावहाय थांनो नागिरदों माबायदि एसे देखायलांबाय थानोसै बिथांमोना नायलांफाबाय थादो ओमफ्राय नैथिं दङ फिसाजो नै लोगोफोर जों दा ओरै सिंजों हाबलांसिगोन आरोना ओरै हाबबाय जोङो दायो नै नायदो एसे मोजांखा नै भिउफ्रा गार्डेन नुयो हेल' हा फट' बानाय नै न'आ एकथाला सिगनेसारालाय सोरसो बेरायनोसै हरबाय औ फाग्लिसो जाखागोन नै सोरबाफोर फैफेराखैबा नुफैबा नै बिमा ओइ बिमा जोंफ्लांलाय लांबाय बिब'खौनो ओइ मासि मोजां रांफ्रावबो बैहायबो जिखुनु अनलाइन मानना दोनग्रोगोन मासि मोजां जायगायाव फैफ्लांगो दिनै आङो मायाव दङ सोरगोआव दं ना फाथालाव दङ गावखौनो गाव पात्ता मोनदिया गावखौनो गाव दिनैनि दिनाव सानस'नानै मोनासै लोगोफोर नायदो लोगोफोर जोंनि बेबायदि दिनैसो फार्स्ट टाइमलै बेफोरबायदि जायगायाव बेखौनो फैनो आइबि गार्डेनाव फैनानै जि मोजां मोनबाय कमेन्टआव खोन्थाहर जोंनि आइबि गार्डेना माबायदि ब्लग बनायासो फेम्फा लागासिनो नैया बिथिं आयंआ हनै नै नङा लोगोफोर जि मोजां मोजांखा
दिन्दिलामोन जिरायग्रानि गैबावलासो जिंज्रि गोजासोबाव नै नारनो दे नै दिन्दिला गेलेदों नै माबायदि मोनदों गाखोनानै खिथु सादों जि होनांगौमोन मोजां ना गाखोनो मस्ति नांदो नामा फै आरो जायाव नै आरो बायदि नाना रोखोम दङ गोजौआव गाखोनोसै नै दाना गाखोनो लाना ओंखारनो हायासिनो हनै लाखिलायनांगौ सासे बर'लि दैमाया नै गाइसमोन नाहरना लादो मोजांथार हनै ओमफ्राय नैबे हाजो आरोना नैयो हाजो सारि सारि बिराद मानसिफोर बेरायनो फैदो आरो लोगोफोर फैयो आरो थाङो आरोना हनै ओरैनो टिकेट सिकेट लाया नालाय फ्रियावनो बारनाङो आरामसे खोलो खोलो बारनाङो लोगोफोर गोजौआव गाखोफैबाय जोङो दायो नायना लादो ओमफ्राय जोङो नै दासो जेरै गाहायनिफ्राय फैदों आरोना गोजौआव गाखोफैबाय जोङो गाहायनिफ्राय नायनानै लादो भिउफोरखौ सान्दुङा बिराद गोसाना दिनैहाय ओंखायनो बारा मोजां नुवाखै आंनि मबाइलाबो मोजां नुखाया गोजौनिफ्राय जि मोजां नुखायो नै बेखौहाय ओमफ्राय नै हाजोआ बैनि आरोना हाजोआ जों बे गाहायाव दसे बेरायबाय एसे भिडिअ बानायबाय ओमफ्राय दा मानसिफ्रानो जोबा आरोना फैलाबाय थायो टाइमा जाबाय 2:30 जाबाय बेरायनो थांनोसै जोङो दा माखासे दावबायफिननोसै नै बिबारफोरा मोजां जायगा समायना रमायना आराम बार स्रि नांलायदो आंसो नै केमेरामेनानो केमेरावलाय आंसो दायो ओंखारलांफिननोसै लोगोफोर बेरायखांबाय थांनोसैलाय न' फारसे नै बे दंफां फाख्रि दंफां सनाफोर गुबुन ओंखार ना मा ओंखारथाय बेयाव मिथिला आरो बुंनो रोंला नै बिथिं थांबा बरलि दै मोनोनो हाग्रा गेजेर ओइ नै जावैसोआ जोंहाना साख्रि जिरायना दङ मानसिफोर फैयो ट्रेनानो फैखायो नालाय बेयाव भालुकपुङावनो लास्ट स्टेसन नालाय ओमफ्राय बेयावनो डाइरेक्ट गारियाबो लाखिफैखायो स्टेसना ओमफ्राय बेनिफ्रायनो आजादि बेरायनानै थांनो हायो आरोना गोसो बायदि नै गासै जों साथामल' साथामजोंनो ओरैबायदि आयौ गैला हनै हासुबायसो
लोंनोबा जानोबा गोसो बायदि लोंनोबो हायो जानोबो हायो ओमफ्राय लोगोफोर वाटार साप्लाइ हाथाया एम्फौ सुनाय नामा नोंनालाय एम्फौ सुनाय नङा खेरख'ना नै सुनाय बायदि नुथारदों खेरख'ना जि गिदिरखा मबाइलावथ' बांसिन मस्ति गिदिर नुबावोसो नै लोगोफोर बेरायबाय फुंनिफ्रायनो हाजासे बेरायखाबाय जों दिनैहाय आयौ ओंखाम उखैलायबाय आरोना बेरायनानै ओमफ्राय आरो दा दंबावोसो नायनांगौआनो माबा दैमायावहाय दुगैगोन जोङो दा बरलि दैमायावहाय थांनोसै आरो खनसे गारि गाखोबावनोसै नैबे आब'मोननिसिम थांनो गारि गाखोनांगौ आरोना 20 रुपिस लायोनो